बे समाव फोसावनो लादों दासान्दि सोलिबाय थानाय फिफा वर्ल्ड कपनि गेलेनायनि सायाव खौरां। नंगौ, गोबां नाजाथाबनाय आरो सुबुंफोरनि हास्थायनाय बायदियै गोनां मेचखौ देरहानो हादों आर्जेन्टिना हानजाया। वर्ल्ड कपनि गिबि मेचखौ जेननांनायनि उनाव आर्जेन्टिनाया नैथि मेचआव गोख्रों गेलेनानै दिन्थिदों। केप्टेन लियनेल मेसिनि सोमोनांथावै गल होनायजों आर्जेन्टिनाया 2 गलाव फेजेनदों मेक्सिक' हानजाखौ। मख'नो गोनांदि गिबि मेचखौ साउदी आरबियानि हेंथायै जेननांनायाव गोबां सावरायजादोंमोन आर्जेन्टिना हानजाया। जर'खायै सुपारस्टार लियनेल मेसिनि गेलेनायनि सायाव अनसायगिरिफोरा गोबां सावरायदोंमोन। नाथाय नैथि मेचआव गोख्रों गेलेनायजों लियनेल मेसि आरो आर्जेन्टिनाया मुलुगनि गेजेरावनो फोरमान होदों। मिथिनाय बादिब्ला वर्ल्ड कपनि नैथि मेचखौ गेलेनाय समनि गिबि हाफ टाइमआव मोन्नैबो हानजाया गल होनो हायाखैमोन। बबेखानि नैथि हाफ टाइमनि गेलेनायाव लियनेल मेसिया 64 मिनिटआव सोमोनांथावै गल होजेनो। आर्जेन्टिनाया मेक्सिक'नि हेंथायै गलखौ आवगायनो हानायनि उनावनो आरोबाव हानजानि गेलेगिरि एनज'आ नैथि गलखौ होनो हानानै 2 गलाव देरहायो। फारसेथिं आर्जेन्टिनानि देरहानायाव गोबां अनसायगिरिफ्रा रंजाखांनाय फोरमायदों। मोनसे फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000 निफ्राय 20,000 होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।